चिरां अन्थाइबारियाव मानसिजों नङा थाम्फैजोंसो दावहा नांनो गोनां जादों अन्थाइबारिनि रायजो राजाफ्रा। चिरां जिल्ला बेंटल अन्थाइबारि गामिनि थागिबिफ्रा मानसिजों नङा थाम्फैजोंसो दावहा नांनो गोनां जादों। बे थाम्फैया जानाय थानाय उन्दुनाय जेरावखि थाया मानो जायगानि थागिबिखौ दिखारनांहोदों होननानै गामिनि साननो गोरों सुबुंफ्रा अजद दिखांदों। बे थाम्फैया गामिनिनो गंसे कारखाना चिरां पलेट्रि फार्म मुंनि दाउनि कारखानानिफ्राय सोमजिनानै फैदों होननानै फोरमायबावो। बे कारखानानि नायगिरिफोरखौ गामिनि थागिबिफ्रा साब सिखोन दोनजानो लुबैदों आरो साब सिखोन दोनाब्ला माबा मोनसे राहा लानो नांगोनबो होननानै फोसावबावो। बेराफारसे चिरां पलेट्रि फार्मखौ नायगिरि बिथांमोनहाबो फोरमायदों दि थाम्फैनि मुलिखौ मोनद'यैयावनो बेराफारसे अखा हानानैनो बे थाम्फैया बारानिफ्राय बारा सोमजिदों बे रोखा आरो थाम्फैखौ फोजोबनो थाखाय होनो गोनां मेडिसिनखौ सारनाय जाबाय। बिनिखायनो गामिनि रायजो राजाफ्रा बांद्राय साननो नाङा, बे थाम्फैया 15 साननि उनावनो जोबनानै थांगोन होननानै रोखायै फिननाय होदों बिथांमोनहा। मा जादों माने? जानाया माने बेनो नै खाथियावहाय दाउ फाराम दं दोनफैनानैहाय दाउआ खिबाय माबाय गावसोरहा हजोंहाय मोजां जायोना मायो जों मिथिया। दा जोंनि ओरै खाथि खालायाव ओरैबायदि डिस्टार्ब नै थाम्फैया दा ओंखाम बोथिसेबो संनानै जानो हाया, बाफबजोबो। फासे होनांगौ फासे जानांगौ, गुदुं गुदुं संनांगौ जानांगौ, ओरैबायदि अयथासारसै। ओंखायनो मा खालामजानो लुबैयो बेखौ? दा जों मा खालामजानो लुबैयो? जोङोहाय बे थाम्फैखौ बिसोर बन्द' खालामनांगौ, दाउखि मोनामफैनायखौ बन्द' खालामनांगौ, जाहाथे जोङोहाय सुख नांगौ आरो। बेसे गोजान जायो नोंसिनि न'नि? नै खाथि बेहायनो आधा किल'मिटारानो जाबावनाय नङादां। ओरैबायदि डिस्टार्बसै, ओंखामा दाबो संनानै जानो मोनाखै नै। संनानै जानो मोनाखै, दा बिसौ फिथाइ दं, बिसौ फिथाइयाबो जानोनो हाले। बोरै बिसौफोरनि मोखाङाव बायो, मा नाङो मा नाङा, मा जायो मा जाया बिसोरो दैयो, ओमफ्राय बादेदनो दा बिसौफ्रासो बेमार जालायलांनायसै दां। लेखा फरायनायावबो ना लेखासो फरायनाय ना थाम्फैसो होनाय, ओरैबायदि डिस्टार्बखासै। ओंखायनो जों एसे मोजां खालामजानो लुबैदों आरो। दमगाव खाथियाव जोङो खामानि मावनो जाग्रा, ओमफ्राय जोङो दा बेलासियाव थाङो। थांनायनि उनाव जोङो दा बिराद दिगदार जायो आरोखि। माने बिसोरो खुलिनाया खिन्थु बे जि लेथ्रा बिसोरो दोनो हान्थुफानो खियाखौ बिदि दोनलाथ' जानाय नङाना। दा नों बेलासियाव फैबाय, नोङो रेस्ट लानाय टाइमाव माने मोनामहैयो, ओमफ्राय थाम्फैयाबो अयथासार। ओमफ्राय जेब्ला उन्दुबाय होमब्ला बे न' सिङाव हाबनानै थाखायो, खिदेरो हासुदेरो। ओमफ्राय बेफोरो आरो बेयाव बानानैहाय लेथ्रायाव थांनानै बानानै ओमफ्राय जोंनि जानायफ्राव आरो बादेरनानै खिदेरबावगोन हासुदेरबावगोन, जे बेमार जागोन सानसे। जोंथ' मानसि गिदिर, जेनेबा जों सहायनो हायो, खिन्थु बे गोरलै दानि बे देरबोनाय थाखोफ्रा बिसोर माबोरै सहायनानै थागोन? औ, खिन्थु बिसोर खुलिदों, खिन्थु साफ सिखोन दोननांगौ। ओमफ्राय जोङो बिसोर माबोरै बे मोनामनायखौ ओमफ्राय थाम्फै बेनखौ बोरै होबथानो बेखौ बिसोरो आखायाव लाथों आरोखि गोख्रैनो। नङाब्ला माने जों रायजोफ्रा एसे जुदि राग जोंलायनांगौब्ला एसे दस्रा जागोन आरो खोथाया। बाव बुख्रुबलायनाय फैनो हागौ। बेनो आंनि बुंनांगौआ। जों अन्थाइबारि गामिनि दङ, लोगोसे दा जोंजों लोगोसे खाथिनि दमगाव, लोगोसे खाथि खालानि गामिनिफ्राय जों दा बेयाव माखासे जेंनाफोरजों ज' जादों। गुबै थांखिया जाबाय जोंनि साखाथियावनो मोनसे चिरां पल्ट्रि फार्म दङ। बे चिरां पल्ट्रि फार्मा दासिमाव बोसोरसे बारलांबाय। दा बेनि गेजेरावहाय माखासे जोंनि थाखाय मोनसे गाज्रि एक्सपिरियेन्सा जोंनि सायावहाय नुजाथिदों। दा गुबैयैहाय जोंबो बेबायदि प्रब्लेमनि मोगा मोगि जानो मोनाखैमोन। देग्लायहाय जोङो ओरैबायदि खेबसेनो जोंनि थाखाय सहायनो हायि माखासे थासारि नुजाथिदों। मानोना थांनाय समावहाय जोङो माखासे गाज्रि रोखोमनि मोनामग्लुंनाय बेबायदि थासारिया जोंनियाव थानो हायि बायदि जाबाय। लोगोसे थांनाय अक्ट'बर नभेम्बर समावबो मोनसे रोखोमनि थाम्फैया फैदों। बे थाम्फैयाखौ जोङो ग्रिन कालारनि नुदोंमोन। दा लोगोसे माखासे सान बारलांबावबाय, नैबे बावैसो मास मोनसेनि गेजेरावनो जोङो ओरैबायदि गाज्रि रोखोमै थानो हायि मोनामनायाथ' थांबाय, दा बेबो फैबावखागोन। दा जोङो जोंनि खाथि खालानि 2 किल'मिटार 3 किल'मिटारसो रेडियासनि खाथि खालानि गामिफ्रा, गुबैयै सालबारि दं खाथियाव, आरो बे मेजरलि बेयावहाय फार्मा जेराव लकेटेड बे बदियागुरि, आरो लोगोसे खोलाहा माखासे खाग्राबारि दङ। दा जोंनि गुबै कनसार्नआ बेनो हेल्थखौ लानानै आरो जोंनि जानाय लोंनाय
आरो जोंनि गथ' गथाय जोनोम जागोदान माखासे गथ'फोर दं जाय गथ'फोरा दिनै थानो हायै बायदि जानानै गुबुन जायगायावसो शिफ्ट खालामनो गोनां जाबाय आरो दा जोंनि गुबैयैहाय मोनामनाय थानो हायै बायदि मोनामो लोगोसे थाम्फै गुबुन गुबुन रोखोमनि थाम्फै दा माबायदि फैबावगोन जों मिथिया नाथाय नै दासिमाव जों गोबां रोखोमनि मोगा मोगि जानायजों लोगोसे जोंनि जानाय लोंनाय थानायनि थाखाय जोबोद असह्य जाबाय आरो दा बे हिसाबैनो जोङो जोंनि दिनैनि नोंथांमोननि मिडिया टाइम्स नाव बड'लेण्ड बुब्लि बड'सा नोंथांमोननि गेजेरजोंहाय बिथांनिसिम जोंनि गुरै आर'ज जेन' माखासे प्रिभेन्टिभ मेजार्सफोरखौ लायो जाय राहाफोरखौहाय जोङो बेखौ बुंनो गोनां गैया बिथांमोना मिथिखागौ बे नांगौ रोखोमनि बेब'स्थाखौहाय लानानैहाय गोख्रैनो बेनि बेब'स्थानि गेजेरजोंहाय जोंनि खाथि खाला थानाय मानसिफोरखौ जेन' बेबायदि गोब्राब जेंनानिफ्राय जोंखौ सख'यो जोङो सहायनो हायै बायदि जानानै दङ जानाय लोंनायनिफ्राय लानानै आरो बुस्थु बानि जेसेबां दङ जोङो फारसेनिफ्रायनो माखासे नेगेटिभ इम्पेक्टफोर जेरैहाय बेमार आजारनि खोथा जोङो डायरियानि खोथा बुंनो हायो कलेरानि बेमारनि खोथा बुंनो हायो आरो जों मिथिस्लाबि जोङो लासैनो बेखौ मोनलांगोन बेखौ जोङो नुनो मोन्दों दा बे बोसोरसे समखिनियावनो जोङो ओरैबायदि आं बेखौनो बुंगोन जे दिनैनि मिडिया फेसनि गेजेरजों जे थाम्फैया नंगौ थिग जोंनियाव अरफुना जादों बेखौ स्वीकार खालामगोन दा मोनसे खोथा जाहैबाय मा थाम्फैनि मुलिखौ जों हथात खरि मोना आसामाव जों नागिरलाबा मोना जों बिदेशनिफ्राय गुबुन स्टेटनिफ्राय जों लाबोनांगौ जायो बिहरनांगौ जायो बहुद दिरि जायो दा बेवहाय मुलि माखासे सफैनांगौआ एसे लेट जानायाव बे खान्दुआ सोलिदों आरो बियो एसे दिनावनो जोबसिगोन बेखौ जों आसा खालामो खारना जाहैबाय जों दिनैनिफ्राय सानथाम जाबाय एन्टिबाय'टिक जों स्प्रे होजोब्बाय फार्मावहाय ओमफ्राय बे स्प्रे होनायनि उनाव दिनैसिमावथ' सेंबायानोसै थाम्फैया दा बिरनानै थांनानै थाहैनाय बेफोरो स्प्रे नांनो मोनैफ्रा बिसोरो थाथ'गोन बिसोरो बैसोजों थैसिगोन आरो जोंनि बेवहाय आरो अरफुनो जालिया बेखौ आं फार्म हिसाबै बुंगोन मोनसे खोथा जाहैबाय दाख्लैनो जों एप्लाइ खालामदोंमोन मुलिखौ बे मुलिया सफैगौआनो 15-20 दिन फैबाय बेयावनो थाम्फै एरनो मोन्दों बेखिनि आरो ओरैनो बयहाबो मोसौ माफा मानै दङ बेयावबो गावबागाव गलियावहाय लेथ्रा बिनिफ्रायबो अरफुनो जागोन सोरबाबा बोरमा दङ बिनिफ्रायबो जागोन दा फार्माव बेखौथ' जों स्वीकार खालामखाबायानो फार्मावहाय अधिकांश थाम्फैया एरदों बे थाम्फै एरनाया जों एन्टिबाय'टिक मारिखाबाय बेखौ आरो थाम्फैया आरो गोदानै उजिनो खाथि खालानि रायजोफोरजों रायलायनायफोर जादोंमोन बेखौसो जोङो अन्थाइबारि गामिनि माखासे गावबुरा आरो माखासे नेताफोरखौ जों लिंहरनानै मैया रायलायबाय टेक रायजोफोरनो खोन्थादो 10 निफ्राय 20 दिनसो खस्थ' लानो एसे खावलायबाय जों फार्मनि जानानै दा बेवहाय बिसोरबो मानिनानै थांदों आरो थाम्फै थैग्रा मुलि पेकेटबो जों हरदों आरो दिनैसिमबो जों रानना हरगासिनो दङ खाथि खालानिखौ जायफ्रानाखि एखे नांजाबनाय फार्मजों बिसोरनो जों थाम्फै मुलिबो रानना हरबाय बिथांमोना मोनसे खोथा बुंबावदों जे माखासे ब्रिड बा दाउ बबेबा दाउखौ फानथावैखौबो फानदों साप्लाय हरदों होननानै बिथांमोना बुंदों बेनि सायाव मा बुंनो सानो बे एसे भुल बुजिनानै खोथाखौ बुंदों होननानै आं सानगोन आरो बुंगोनबो आं बेवहाय जों जों दाउ फानगासिनो दङ बियो दाउआ सान बारनानै दैयो आरो दाउदै लेफे दैयो बे दाउदै लेफे दैनाया कम्पानिनि थाखाय लस कम्पानिया बेखौ फानजायाबो ओमफ्राय सान बारनानै दैनाय दाउखौ दोननो हाया लस जाहैयो जानायल' जायो बिनि दाउदै प्रडाक्ट गैयाब्ला बेखौ माने दोननानै लाब गैया ओंखायनो बे दाउखौ बर'नानै फानगासिनो दं गुबुन आरो जेबो माबा गैया आरो बिसोरो बुंदोंखि बे बुस्थुखौ जायोबा माबा मोनसे खहा जागोन बेथ' धर रायजोफ्रा बुंदों बेखौ जानानै जुदि थैयोब्ला जोंनो थैग्रोगोन माथो जोंनोथ' डेलि जायो माथो जायफ्रा बेखौ दाउ सिकित्सक डक्टरफोर बिसोरनो फैनानै बायदि रोखोम आइटेम खालामनानै जायो जुदि जानानै थैयोब्ला बे डक्टरफ्रा जागौ आं बेखौनो बुंगोन
रायजो राजाफोरखौ मा खावलायथ'नो सानो नोङो? आं बेखौनो खावलायगोन दिनैनि बे मिडियानि गेजेरजों मैयाबो जों गावबुराफोरजों रायलायबाय मोनसे गामिनिल' नङा बयबो गावबुराफोरजों जों रायलायबाय दे अननानै गामियारिफोरखौ एसे सामलायथ'दो गावबुराफ्रा जे 15-20 दिननि उनावनो बे थाम्फैया कन्ट्रल जासिगोन जों बेवहाय एन्टिबायटिक होजोबखाबाय आरो जोंनियावहाय जेसेबां सेट सिङावहाय माबा दङ दाउखि बेयाव जों एन्टिबायटिक मारिजोबखाबाय आरो जाहोबायबो दाउनोबो बे दाउनो जाहोनानै खिनांनाय बे खिलांनाय दाउखियावबो एन्टिबायटिक थाहैबाय दैब्लाबो थाम्फैया दैफैब्लाबो बे बेरनो रोंला आरो बेखिनि बेबादि जों दा माबा जाहोनानै दं दाउनोबो दाउआबो नस्थ' जाजोबो बिनि खिनानै सानथाम साब्रैनि उनावनो बे मेडिसिन मोनसे उजिहैगोन आरोखि बेवहाय दाउखियाव होमब्ला बिनि थाम्फैया दैनानै बिदै दैयोबाबो बे थाम्फैया बेरब्लाबो खामानि होला आरो जाबायदि आरो गोजोनथाव खौरां आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ टेक बुस्टाराव प्रफेशनेल जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा साहस आरो गोहोबो होगोन सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन